प्रमद बर'नि दैदेननाय इउ.पि.पि.एल सरकारा बे 5 बोसोराव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जानाय जा बिटिआर गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ 80 जौखोन्दो आबुं मावफुंनाय जाबाय। थामहिनबा 80 जौखोन्दोनिबो बांसिन आबुं मावफुंनाय जाबाय आरो दायो जोबथा मावफुंनांगौ दङ होनना बुङोब्ला बेयो जाबाय रन्जन दैमारिखौ एबा रन्जन दैमारिजों लोगोसे जाखिनि बारग' एनडिबि बिथांमोना जेल जागासिनो दं बिथांमोनखौ उदां खालामनाय एबा उदां खालामनांगौ बेनो जाबाय बिटिआरनि दायो जोबथा दफा जेराव गोबां माने बिटिआरनि दफाफ्रा 80 जौखोन्दो मावफुंजाबाय लोगोसे सिमा बारायनाय 125 एमेन्डमेन्ट बिलजों लोगोसे गोबां माने दफाफ्रा दिनैनि समाव मावफुंजाबाय। दा दङ होनना बुङोब्ला जुदि बिटिआर गोरोबथानि जा दफा बियो आद्रा जाना दङ होनना बुङोब्ला बे मोनसेल' दफा आरो बेनो जाहैबाय एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला थामहिनबा रन्जन दैमारिजों लोगोसे जाखिनि एनडिबिफोरा जेलाव जोबजानानै दं बिथांमोनखौ उदां खालामनायानो बिटिआरनि बे जोबथा दफा होननानै दाबि दिखांदों मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा। जायफोर एसेब्लाबो जेराव रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां एनडिबिफोरा जेलाव जोबजानानै थानाय दासिमबो उदां अख्राङाव फैखो लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामो बेखौ लानानै मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों आरो बिथांनि फिनजाथाय बायदिब्ला जाय बिथांमोना आयेननि सोमोन्दै एसेब्लाबो गुन दङ थामहिनबा जाय बिथांमोना सोंखारिदों एबा जाय बिथांमोननि गोसोआव एबा माइन्डआव जुदि एसेब्लाबो आयेननि गियान दं बैफोरबायदि सुबुंफोरा माब्लाबाबो रन्जन दैमारिनि बे गनाय गयैखौ बाथ्रा बुंनाय नङा होननानै अजद दैखांदों बिथां मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि जाय बिथांनियाव आयेननि बागै एसेब्लाबो गुन दं गियान दं बिथांमोना माब्लाबाबो रन्जन दैमारि बिथांनि गनाय गयै एबा केसखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामनाय नङा होननानै बे समाव अजद दैखांदों एबा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला रन्जन दैमारिजों लोगोसे बिटिआरनि दफा एबा जोबथा दफा महरै माबायदि बिथाङा खौरांनि गेजेरजों आबुङै फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादिनि। बिटिआरनि दफाया जुदि जायफ्रा मोजां स्टाडि खालामदों बे फ्राय 80% बारा मावफुंजाबाय। सिमाल' दं सिमायाबो जोबगोन 125 एमेन्डमेन्टआ पास जानो थांगासिनो दं जोब्बाय बेनि उनावहाय प्लास मोनसे रन्जन दैमारिनि जेलनि इस्युआ फैबाय थादों जायफ्रानाखि एसेबाबो आयेननि गियान दङ बेफोर बाथ्राखौ बुंनाय नङा आं सानो अनजलि दैमारिखौबो आङो बुंनाय इसेबां खोनायाखै आरो गुबुनफ्राबो इसेबां बुङाखै गोरों मानसिफ्रा आयेननि एसे गियान थानाय मानसिफ्रा खारन माने बे सुप्रिम कर्टआव पेन्डिं जानानै दं आरो दा प्रमद बर'नि दैदेननाय गभर्नमेन्टआनो जेसेबां फैसा नांगौ खरस खालामजोबनानै उकिल लगायनानै बिथांखौ बख'नायनि राहा लाबाय थादों खारन बेखौ कर्टनि थ्रुयै उकिलनि थ्रुयै नङाबानो खुनु अल्टारनेटिभ गैया खारन बिथांखौ कनभिक्सन खालामनाया एकर्ट जानायनि आगोलनो बे जेल जादों आरो कनभिक्टेड जानायखौ नन कनभिक्टेड खालामफिननांगौआ एसेबां गोरलै नङा खिन्थु बियो जेसेबां टार्म बे कनभिक्सनाव थानांगौ जेलाव थानांगौ बिनि आगोलनो बख'नो हागौ जुदि इन्डिपेन्डेन्ट बेलाव लाबोनो हायो। बिनि थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआनो खामानि मावबाय थादों थाखा फैसा गासिबो खरस खालामजोबनानै मावबाय थादों एनडिबिनि मोनसे टिमा मावगासिनो दङ। आं सानो बेखौ लानानै गिदिर इस्यु नङा। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं।
बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।